दिनै बर' राव गुदि बर' थुनलाइ आफादनि थामथि मोनसे बर' थुनलाइ आफाद सानफालिनाय सान जथुम्मायाव आं बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोननाय मोनसे खुगा लाइसि थामथि खुगा लाइसिनि मुङा मिजिं देवना बेखे बेखौनो मोननानैबो गोजोननाय मोनदों। थुनलाइखौ नागारनानै मोनसे हारिया थांनानै थानो हाया आरो बे थुनलाइनि सायावनो हारिनि इयुना गासैबो सोनारो। बेनिखायनो थुनलाइखौ जौगाहोनाया जों साफ्रोमनिबो दायित्व दङ। बेवहाय राजखान्थि मालाबाबो बाथ्रा थानो हाया, धोरोम खान्थिनि बाथ्रा मालाबाबो थानो हाया। जेखि धोरोम जेखि राजखान्थियावनो थायाथों मानो थुनलाइया थुनलाइयानोखा, बिमाया बिमायानोखा, बिमानि रैसुमै रावा रावानोखा। बेखौ मालाबाबो जों गाबगानो हाया आरो सोलायनोबो हाया। गतिके बेखौ फोथांनो थाखाय जेखि बेबस्थानि गेजेरजोंनो जाया मानो जोंनि सरकारा मानबिका प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जेब्लायबो जौगाहोनो थाखाय खामानि मावलांगोन आरो बेखौ मावगासिनो। गुदि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलावहाय आंखौ आलासि लिंहरदों आरो आं बेवहाय नुजाफैनो हानानै आं गावखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आङो जिहेतु आं थुनलाइजों सोमोन्दो गोनां आरो बे थुनलाइनि हाबाफारियाव आं बाहागो लानो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनो आरो थुनलाइनि सोमोन्दै जोंनि बर' थुनलाइया दिनै मा थाखोआव दङ एबा गैया माने बेबायदि खोनासंगिरिफोरनि गेजेराव एसे माने बाहागो राननानै होनो मोनोब्ला गोजोननाय मोनो। मानो होनोब्ला बेफोरबायदि माने 10% खोनासङाब्लाबो सासे सानै साथाम साब्रैया खोनासंगोन ना आरो बेनि दारैहाय जोङो थुनलाइनि सोमोन्दै माने गोबां खामानि मावनो हायो एबा हायिखौ जों जाफुंसार होनो हागोन आरो माने जायफ्रा इन्टारेस्ट दं बिसोरथ' मावलांगोन आरो जायफ्रा इन्टारेस्ट गैया बिसोर मावनाय नङा। दा जियानो जागोन बे दुलाराय बाहागो लागिरिफोरनि गेजेराव माने बाहागो लानानै फंनैसो बुंनो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनो। आं माने बर' थुनलाइखौ जौगाहोनायाव आङो बयखौबो माने जाबोनायखौ आं लुबैयो। माने बयबो जाखांबोनांगौ माने साबना हामना जोंनि बर' थुनलाइखौ जों सोरजिनांगोन, मुलुगाव जों दिन्थिनांगोन जोंनि थुनलाइखौ बेबायदि जौगा थाखोनि थुनलाइ होननानै। दिनैहाय गुबुन थुनलाइफोरजों रुजुनायाव जोंनि बर' थुनलाइ थिलिया दासिमबो माने गाहाय थाखोआवनो दङ होननानै जोङो सावरायगिरिफोरनिफ्राय खोनानो मोनो। दा बेबायदियावहाय जोंनि बर' थुनलाइखौ जों जौगाहोनो थाखाय साफ्रोमबो नों आं बयबो जों साफ्रोमबो माने मैखोमै बिफाव लानांगोन आरो बे बिफाव लानो थाखायनो आं बे मेल मिटिंफ्राव माने बांसिनै खोथाखौ बुंथियो। दिनै 3 डिसेम्बर बङाइगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्मा। बे जथुम्माजों लोब्बा लानानै थान्दै मेल आरो गेवलां मेल जथुम्माया जोबनानै थाङो। बे जथुम्मायाव बर' हारिनि थुनलाइ बिथिंनि गोजौ मासिनि मावथि बिथांमोना बाहागो लाफैयो। जेरै मानिनां आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि डक्टर सुरत नार्जारि मानगोनां सार आरो बुंथिगिरि आलासि हिसाबै मानगोनां डक्टर इन्दिरा बर', प्रफेसर बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो बेवहाय नुजाफैनो हायो बिटिआरनि EM रन्जित कुमार बसुमतारी। बिथांमोननि प्रेजेन्सआव जोंनि बर' थुनलाइ आफादा गोबां मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ बिथांमोनहा बुंलाङो आरो जों बिथांमोननिफ्राय गोबां थुलुंगाखांनाय मोननो हायो। दिनैहाय बे बर' थुनलाइ आफादनि प्राइमारिनि बे जथुम्माया मानसिफोरनि बाहागो लानाया खामानिनि दिनाव एसेल' जादोंब्लाबो जा फैदों बेजोंनो मोजाङै मोजां सोद्रोम परिबेसजों जोबनानै थाङो आरो बयबो बाहागो लाफैनाय मानसिफ्राबो बा सोद्रोमाफ्राबो गोजोननाय मोनलाङो। जायखिजाया जाय जे बिबानखौ मावनो मोनो बे बिबानखौ मावथारनांगौ होननानै मावनाय जायो। बे गावनि बेक्तिगत जौगानायनि थाखाय नङा, हारिनि थाखाय जौगानायाव गोबां समाव गावनि न'खरनि खामानिखौ गारनानैब्लाबो ओंखारलानानै खामानिखौ मावनांगौ जायो आरो बेखौ जोङो खस्थ' मोनदों होननानै सानना लानो नाङा। जुदि गावनि हारिखौ दैखांनायाव गुबुन हारिजों समानै खारफानो नागिरनायाव जुदि एसे खामानियावनो बानाय मेंनाय देखायनानै जों जुदि एरायनो सानोबा जों जौगानो हानाय नङा आरो गुबुननि उन जानानै थाबाय थानांगोन। दिनैनि बिबानगिरि
जे फोसावदों बनगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि गोजाम आफादा बायनानै गोदान आफाद दानाय जायो आरो बे गोदान आफादाव मुस्रि रनेन मदन कुमार ब्रह्म अन्थाइबिल बिथांखौ आफादगिरि हिसाबै सायख'नाय जायो बा बिबान होनाय जायो आरो लोगो आफादगिरिया मनिन्द्र ब्रह्म बिथाङा लोगो आफादगिरि नेहाथारियाव अंश्री धनेन्द्र दैमारि लोगो नेहाथारिया रनेन ब्रह्म जब जबैब्लाबो जोंनि जाय खोनासंग्रा बाहागो लाफैग्रा बिसोरो बयबो बुंनो थाङोबा सायख' बुंदों बेफोरखौ जुदि बयबो खोनासंनानै लायोब्ला आरो बेखौ खामानियाव मावफुंनो नाजायोब्ला बेफोरनि बादि मेलनि गेजेरजों जोंहा मोनसे खामानियाव फैयो बे जादों जोंनि गेजेराव मोनसे थुलुंगानाय लाबोनाय जांख्रिखांनाय लाबोनाय जों बयबो लोगो लालायनाय जों मिथियै बाथ्राखौ खोन्थालायनाय आरो मोजां बिदिनो गोदान मोनसे बिथिं दिहुननाय दा बेनो जादों मेलनि जाफुंनायनि मोनसे माबा दिनैनि बे बनगाव गुदि आफादा जा हाबा मावदों मोजाङैनो मावदों आरो बेनिफ्राय जेन' साबसिन जायो बेखौनो आं आसा खालामनानै बेखौ आसा फारिनानै थाबाय।